हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफर्टेक इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों। भिडिअआनो जाहैबाय निउ कर्स एडमिसन 2023 आन्डार बड'लेण्ड इउनिभारसिटि। दा जोंहा निउ कर्सनि एडमिसन जागासिनो दङ आन्डार बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावहाय आरो बेवहाय आङो मोननै आयदानि सायाव आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बेवहाय आङो पस्ट ग्रेजुएसन पिजि एडमिसन सेसन 2023-24 नि थाखाय लाबोदों। जायनाखि बिथांमोना मास्टार डिग्रि खालामनो गोसो बिथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आरो बिनि उनावहाय नेक्स्ट टपिक लादों आङो बिएड एडमिसन 2023 एन्ड 24 सेसननि आन्दारावहाय जायनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटि बे इउनिभारसिटिनि आन्दाराव जोंहा बिएडनि एडमिसनाबो थाबैनो जासिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो माब्ला एडमिसननि एप्लाइ जागोन बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेराव नुनो मोनगोन। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया आङो भिडिअखौ जागायदिनि। गिबियाव आङो पस्ट ग्रेजुवेट पिजि एडमिसननिखौ सावरायग्रोनोसै। बेवहाय जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय पस्ट ग्रेजुवेट जायनाखि बिथांमोनहा मास्टार डिग्रि खालामनो गोसो दङ। डिग्रि कमप्लिट जाबाय। दा डिग्रि कमप्लिट जानायनि उनावहाय जोंहा मास्टार डिग्रि दङ। दा मास्टार डिग्रिखौ जायनाखि बिथांमोनहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय पिएइचडि खालामनो गोसो दङ बिथांमोना एप्लाइ खालामदों। जोंहा एप्लाइआ सोलिगासिनो दङ। आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय मा डिपार्टमेन्ट दङ नोंथांमोना फारि फारि नायलांदो भिडिअखौ, होमबानो नोंथांमोना बुजिनो हागोन। जोंहा बेवहाय गोबां डिपार्टमेन्ट दङ। टटेल 18टा डिपार्टमेन्ट दङ आन्दार बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय। गिबियाव दङ जोंना मास्टार डिग्रि मास्टार अफ आर्टस इंलिस दङ। जोंहा इंलिस डिपार्टमेन्ट दङ। नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बिनि अपेनिं डेटआ 13 जुननिफ्रायनो जादों बिनि अपेनिं डेटआ। ओमफ्राय बिनि लास्ट डेटआ जागोन 15 जुलाइ 2023। जायनाखि बिथांमोना इंलिस लानो गोसो बिथांमोना इंलिस डिपार्टमेन्टआव लानो गोसो बिथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। बिनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ। बिनि उनाव नेक्स्टआव दङ जोंहा मास्टार अफ आर्टस एसामिस डिपार्टमेन्ट। जायनाखि बिथांमोना एसामिस लानो गोसो बिथांमोना एसामिसखौ लानो हागोन। যোনে এছামিজ মিডিয়াম আছে গ্ৰেজুৱেট কমপ্লিট হৈছে তেখেতসকলে মাষ্টাৰ অফ আৰ্টছ এছামিজ ডিপাৰ্টমেণ্টত পিজি কৰ্চটো কৰিব পাৰিব আণ্ডাৰ বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি। আৰু সেইটো আমাৰ 13 জুনৰ পৰা ষ্টাৰ্টিং হৈছে। 13 জুন 2023 আৰু ইয়াৰ লাষ্ট ডেট এপ্লাইং লাষ্ট ডেটটো হ'ল 15 জুলাই 2023। চ' আপোনালোকে যোনে এছামিজ ডিপাৰ্টমেণ্টত মাষ্টাৰ ডিগ্ৰী কৰিব ইচ্ছা আছে তেখেতসকলে এপ্লাই কৰিব পাৰিব। এপ্লাইৰ লিংকটো মই তলত দি দিম, আপোনালোকে ডিছক্ৰিপশ্যনত যাই ইয়াৰ লিংকটো পাই যাব। नेक्स्टआव दङ जोंहा 3 নম্বराव मास्टार अफ आर्ट्स जायनाखि बड' डिपार्टमेन्ट दङ। बे बड' डिपार्टमेन्टआव जायनाखि बिथांमोना मास्टार डिग्री खालामनो गोसो बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामदो। बेबो एप्लाइआ 13 जुननिफ्रायनो जादों आरो बिनि लास्ट डेटआबो 15 जुलाइआवहाय। नेक्स्टआव दङ जोंहा गासिबो डिपार्टमेन्टनि एप्लाइनि लास्ट डेटआ जादों 15 जुलाइ। टटेल गासिबो 15 जुलाइआव लास्ट डेट आरो बेयो 13 जुननिफ्रायनो स्टार्ट जादों। आरो दा बिनि पर्टेला खुलिनानै दङ। नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय थाबैनो। मा डिपार्टमेन्ट दं आं बेखौ फरायनानैल' खिथालांसै, नोंथांमोना स्क्रिनावनो नुखाबाय। जोंहा 4 नम्बराव दङ मास्टार अफ कमार्स। जाय कमार्स लानो गोसो बिथांमोना कमार्सआव एप्लाइ खालामनो हागोन। बिनि उनावहाय दङ जोंहा मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेसन। बेवहाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जायनाखि बिथांमोना MBA खालामनो गोसो मास्टार डिग्री बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय जोंहा मोनसे चेन्ज लाबोदों। MBA कर्सआ जोंना 3 इयार्समोन सिगाङावहाय 3 इयार्स। नाथाय दा बेखौ चेन्ज खालामनानै होदों UGC निफ्राय। बेखौ 2 इयार्स खालामनानै होनाय जाबाय। दा जायनाखि बिथांमोना MBA लानो गोसो बिथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। बेनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ। नेक्स्टआव दङ जोंहा मास्टार अफ साइन्स जायनाखि साइन्स बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय साइन्स बेकग्राउन्डनि ग्रेजुवेट जानानै फैनाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बे डिपार्टमेन्टआ जाबाय बाय'टेक्न'लजि। जायनाखि बाय'टेक्न'लजि डिपार्टमेन्टआव लानो गोसो दङ बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नेक्स्टआव दङ मास्टार अफ साइन्स बटानि डिपार्टमेन्ट दङ बड'लेण्ड इउनिभारसिटि आन्डार। नेक्स्टआव दङ जोंहा मास्टार अफ साइन्स केमेस्ट्रि डिपार्टमेन्ट दङ। बिनि उनावहाय दङ मास्टार अफ साइन्स जिअ'ग्राफि जायनाखि बिथांमोना जिअ'ग्राफि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय ग्रेजुवेटखौ जिअ'ग्राफियाव खालामो बिथांमोनहा ग्रेजुवेट जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टआवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एप्लाइ खालामनो हागोन। नेक्स्टआव दङ मास्टार अफ साइन्स मेथामेटिक्स। जायनाखि बिथांमोना मेथामेटिक्स लादों बिथांमोना मेथामेटिक्स डिपार्टमेन्टआवहाय पिजि खालामनो हागोन। एप्लाइ खालामनानै होदो बिथांमोनहा। नेक्स्टआव दङ मास्टार अफ साइन्सआवनो फिजिक्स दङ। फिजिक्सआवबो जोंहा मास्टार डिग्री खालामनो हागोन बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय। नेक्स्टआव दं जोंहा मास्टार अफ साइन्सआव जुल'जि डिपार्टमेन्ट। जायनाखि बिथांमोनहा ग्रेजुवेट कमप्लिट खालामनानै फैनाय बिथांमोना जुल'जि डिपार्टमेन्टआवहाय एप्लाइ खालामनो हागोन। नेक्स्टआव दङ जोंहा मास्टार अफ कम्पिउटार एप्लिकेसन MCA बो लानो हागोन नोंथांमोनहा। जायनाखि ग्रेजुवेट जानानै फैबाय बिथांमोना MCA खौ एप्लाइ खालामनो हागोन। नेक्स्टआव दं जोंहा मास्टार अफ आर्ट्सनि आन्दारावहाय दङ जोंहा जिअ'ग्राफिखौ साइन्सआवबो लायो ओमफ्राय आर्ट्सआवबो लायो। जोंना नै मास्टार अफ साइन्स बेहाय जिअ'ग्राफि दङ। ओमफ्राय मास्टार अफ आर्ट्स जिअ'ग्राफि जोंहा मोननै। जायखि साइन्स बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय बिथांमोना मास्टार अफ साइन्सनि आन्दारावहाय जिअ'ग्राफिखौ एप्लाइ खालामदो। जायनाखि आर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय फैनानै जिअ'ग्राफि लानाय मेजर बिथांमोनहा आर्ट्स केटागरिनिफ्राय आर्ट्सनि आन्दारावहाय जिअ'ग्राफिखौ एप्लाइ खालामबानो जाबाय।
नेक्स्टआव दं जोंहा मास्टार अफ आर्ट्स, बेवहायनो इक'नमिक्स डिपार्टमेन्ट दङ। जायनाखि बिथांमोना इक'नमिक्स लानो गोसो इक'नमिक्स डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामबानो जाबाय। नेक्स्टआव दं जोंहा मास्टार अफ आर्ट्सआवनो इडुकेसन डिपार्टमेन्ट। इडुकेसन डिपार्टमेन्टआव जुदि नोंथांमोनहा सोरबा जुदि मास्टार डिग्रि खालामनो गोसो दङ अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनानै होदो। बेनि लास्ट डेटआ जाबाय 15 जुलाइ 2023। बिनि लिंकआ एक्टिभ दङ, एप्लाइआव क्लिक खालामबानो जाबाय नोंथांमोनहा। नेक्स्टआव दं जोंहा मास्टार अफ आर्ट्सआवनो हिस्ट्रि डिपार्टमेन्ट। हिस्ट्रियाव जायनाखि मास्टार डिग्रि खालामनो गोसो बिथांमोना एप्लाइ खालामनानै होबानो जाबाय। बिनि एप्लाइआ जागासिनो दङ। नेक्स्टआव दं जोंहा मास्टार अफ आर्ट्स पलिटिकेल साइन्स। स' जायनाखि बिथांमोना पलिटिकेल साइन्स लानो गोसो मास्टार डिग्रियाव बिथांमोनाबो एप्लाइ खालामबानो जाबाय। धन्यबादफोर, बेखिनियानोसै जोंना जायनाखि पिजिनि एडमिसन मास्टार डिग्रि खालामनो जायनाखि गोसो दङ बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै होदो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय। बिनि लास्ट डेटआ जाबाय 15 जुलाइ 2023। नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै होदो। आरो बेवहाय मोनसे खोथा दंबावो, जायनाखि बिथांमोनहा आन्दार ग्रेजुवेट इउजि बिथांमोनहा फाइनाल सेमाव जायनाखि दङ फाइनाल एग्जामखौ होबाय डिग्रिनि फाइनाल, नाथाय रिजाल्ट मोनाखै बिथांमोनहाबो एपियारिं होनानै एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय अपसनाव सोंखायो इउ आर एस ए ग्रेजुवेट होननानै सोंखायो। ग्रेजुवेट जोंनियाव न' होनानै न' अपसनाव सेरनानै नोंथाङा एप्लाइ खालामबानो जाबाय। ओमफ्राय नोंथाङा एन्ट्रेन्स होनांगोन। एन्ट्रेन्सआव पास जायोबासो नोंथाङा एडमिसनखौ मोनगोन। बाहाय मेरिट बेसिस हिसाबै सायख'नाय जागोन। मेरिट लिस्टआव जाय गाखोगोन बिथांमोनासो एडमिसनखौ मोनगोन। एन्ट्रेन्सनि उनावहाय मेरिट बेसिसै जोंहा एडमिसनखौ लानाय जागोन। आरो माखासे वेटिं लिस्ट हिसाबैबो खालामनाय जागोन। वेटिं लिस्टनिफ्राय जायनाखि नाम गाखोयो बेवहाय नोंथांमोना एडमिसन लानो हागोन। आरो बेवहाय मा होनो जायनाखि आन्दार ग्रेजुवेटआव दङ बिथांमोना फाइनाल एग्जाम होबाय, बिथांमोनहा गावनि लास्ट मार्कशिट जेनेबा मार्कशिट मोनदों बिथांमोनहा जेनेबा थार्ड सेमनि मार्कशिट दंबा बे थार्ड सेमनि मार्कशिटनि डिटेल्सजोंनो बिथाङा एप्लाइ खालामनो हागोन। आरो बिनि डिटेल्सखौ होबानो जाबाय थार्ड सेमनि मार्कशिटखौ। आरो जायनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटि फ्रिं भिलेजनि आन्दाराव गोलैयो आन्दार रेडियास 2 किल'मिटार बिथांमोना फ्रिं भिलेजनि जेनेबा मोनसे सार्टिफिकेट लानानै एप्लाइ खालामनानै हो। बिथांमोननि थाखाय खथा थायो, रिजार्भेसन थायो। नोंथांमोना पारसेन्ट खमबाबो एडमिसन मोननायनि चान्स थायो आरो। मोननै ना मोनथाम खथा दङ बे फ्रिं भिलेजाव। सोलोंग्राफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनानै होबानो जाबाय। जोंनि जायनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय जाय बिथांमोना मास्टार डिग्रि खालामनो गोसो बिथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। बिनि लिंकखौ आं गाहायाव होनाय जागोन, नोंथांमोना डिसक्रिपसनाव होनाय जागोन। नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव हाबनानै एप्लाइ खालामबानो जाबाय। दानिया फैदो बिएड एडमिसन। बिएड एडमिसननि जोंहा मोनसे नटिस फैबाय। बे नटिसनि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन। जोंहा बिएड एडमिसन 2023 एन्ड 24 बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय बियो जासिगोन। बेखौ आङो गाहायाव लाबोदों। जोंहा मोनसे नटिस ओंखारदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय। बेवहाय होनाय दङ जोंनि जायनाखि बिएड बा एमएड जायनाखि बिथांमोना बिएड बा एमएड लानो गोसो नोंथांमोना लानो हासिगोन। आरो बेवहाय बुंदों जोंहा मालानिफ्राय एप्लाइ जागोन बे 25 जुन 2023 टु 20 जुलाइ 2023 बिनि गेजेराव एप्लाइआ सोलिगोन। नोंथांमोना जाय बिथांमोना बिएड लानो गोसो नोंथांमोना एबार बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय एप्लाइ खालामनो मोनसिगोन। आरो जायनाखि बिथांमोन दङ हाइ स्कुल, हायार सेकेन्डारि स्कुल, ओमफ्राय एलपि, एमइ स्कुलावहाय फोरोंगिरिनि जबखौ जुदि मावनो लुबैदोंबा नोंथांमोना बिएडखौ लानांगोन। बिएडखौ लायोबासो नोंथांमोना बेफोर स्कुलावहाय नोंथाङा मास्टारनि जबखौ मावनो हागोन। बिएड गैयाबा रावबो मास्टार जबखौ आथिखालाव मावनो हाला। दा बेनि थाखायनो नोंथांमोना बिएडखौ लानो हागोन। आरो बिएडखौ लानो थाखाय नोंथाङा गिबियावनो ग्रेजुवेट जानांगोन। ग्रेजुवेट जाबानो आरामसे बिएडखौ एप्लाइ खालामनो हायो। आरो बिनि थाखाय जोंहा 45% नांखागोन एसटि केटेगरिनि थाखाय बिएडनि पारसेन्टआ। ओमफ्राय जायनाखि जेनेरेल केटेगरि बा एससि आदार कास्ट दङ बिथांमोना 50% जानांगोन, अब्लासो बिथाङा बिएडखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय ओइस एसनि पारसेन्टखौ नांलाया। ओइस एसनि पारसेन्टआव जेनेबा ओइस एसनि पारसेन्टआ जुदि 45%नि गाहायबाबो नोंथांमोना बेखौ बिएडखौ लानो हायो। जेबो टेनसन गैया बेवहाय। लोगोफोर नोंथांमोना जायनाखि बिथांमोना बिएड लानो गोसो नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै होदो। 25 जुनावहाय जोंना बे पर्टेला गेवगोन, बिएडनि एडमिसन पर्टेला। नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना बिएडनि एप्लाइ खालामनो थाखाय दसे समखौ नेथ'दो। ओमफ्राय नैबेवहाय जोंहा बिएडनि जायनाखि एप्लाइनि लिंक दङ बे लिंक होनाय जादों। बेवहाय नोंथांमोना www.bunid.edu.in आव नोंथांमोना हाबबानो बे लिंकआव हाबबानो बा बे वेबसाइटआव हाबबानो नोंथाङा एडमिसननि पर्टेलखौ मोनगोन। आरो बेवहाय नोंथाङा गावनि जायनाखि एडमिसननि पर्टेल नोंथाङा बेयाव रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन। रेजिस्ट्रेसन खालामनानै नोंथांनि प्रफाइलखौ खुलिनांगोन। प्रफाइलखौ खुलिनानै नोंथाङा प्रफाइल क्रियेट खालामनांगोन। प्रफाइल क्रियेट खालामनानै कमप्लिट प्रफाइल क्रियेट जाखांनायनि उनावसो नोंथाङा जायनाखि एप्लाइनि अपसन फैगोन बे एप्लाइनि अपसना नैबेबायदि फैगोन। बिएडनाबो बेबायदिनो फैगोन। नोंथांमोना बेवहाय अपसनखौ नायनानै एप्लाइ खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा बेवहाय
आं सिगांनि टपिकआव फैनोसै जायनाखि पिजि एडमिसन बेवहाय नोंथांमोना बबे डिपार्टमेन्टआव लागोन नैबेखौ मोजाङै नायनानै लाग्रो डिपार्टमेन्ट होनाय दंखायो सेराव जोंहा राउन्ड होनानै मास्टार अफ आर्ट्स आं मास्टार अफ आर्ट्सआव फरायगोन होननानै जिखुनु जाया मास्टार अफ आर्ट्सआव होबा जानाय नङा बेयो सिगाङावहाय माखासे स्टुडेन्टफ्रा बेबायदिनो मिस्टेक खालामदों बिथांमोनहा जोबोद प्रब्लेमाव गोलैदों मास्टार अफ आर्ट्स जिखुनु जाया मास्टार अफ आर्ट्स होननानै बिथांमोना नैबेखौ नायासै डिपार्टमेन्ट होनायखौ उनावहाय बिथांनि एडमिट कार्डआ दस्रा डिपार्टमेन्टनि थ्रुयैसो फैनाय जादों बा इंलिश मिडियाम बा एसामिस मिडियाम बेबायदि हिसाबावसो फैनाय जादों आरो गासिबो डिपार्टमेन्टनि एन्ट्रेन्सआ मा होनो एडमिसना आलदा आलदाबो जानो हागौ आरो एन्ट्रेन्सआबो आलदा आलदा डेटआव जानो हागौ स' लोगोफोर नोंथांमोना बेखौ मोजाङै नायनानै ला जोंना नै आलदा आलदा डिपार्टमेन्ट होनाय दंखायो बड' एसामिस इंलिश MBA बाय'टेक्न'लजि बटानि गासिबो आलदा आलदा डिपार्टमेन्टनि आलदा आलदा साइड होनाय दंखायो नोंथांमोना बेखौ नायनानै मोजाङै एप्लाइ खालामनानै हो स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि माबाफोर बुजियाखैब्ला माबाफोर मिथिनो गोनां दङब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना हाजासे हानायखिनिखौ रिप्लाइ होनो नाजागोन बेखिनियानोसै लोगोफोर स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै नोंथाङा भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै हो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों